हेल्ल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बर'नि गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ बबे चेनेलनिफ्राय फोरमायनो नागिरदों मिथिनो थाखाय नोंथांमोनहा भिडिअ'खौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों बीके फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय बड' बैसागु मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जाहैदों आर'नाइ फालि। लोगोफोर, बिथांमोनहा बे गोदानै ओंखारनाय बड' मिउजिक भिडिअ'खौ बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों निकिता बर'। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु बर' मिउजिक भिडिअ'आव गाहायै फावखौ खालामदों कृतिका बर' आरो क्रिसु रामसियारि। कनसेप्ट डिरेक्सन करिय'ग्राफिखौ होदों लिसान रामि। डिअपि पस्ट प्रडाक्शन अनसु ब्रह्म। मेकआप जुलि ब्रह्म। लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानै ओंखारनाय आर'नाइ फालि बड' बैसागु मिउजिक भिडिअ'आ थारैनो सोमोनांथाव। बयनिबो गोसोखौ बोसोर गोदाननि गोजोन होनो हानाय मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोनहा दासिमहालागै बिथांमोननि बे मिउजिक भिडिअ'खौ नुवाखैबा बीके फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। लोगोफोर, आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान बर'नि आपडेट लानानै फैबाय थागोन।